माथुर फिसाजों नैबे हाथुरा बे हाथुराया बेसेबां लायो हामबार ओइ माथुर फिसा मनायाव दं बेजों होयो आरो ना बेजों होयो बेजों देयो ससमा गाना नामा ससमा समाव लायो समाव लाया बेसेबां लायो नैबे हाथुराया आयं बेयाव माबा लायो 300 400 ओमफ्राय नोङो दामफारजों दाख्लैफोर बा समफोर फानहरखांबाय नामा बिदिखौ दामोलखौ दाख्लै फानहरखांबाय हारसिंनो मावफैबाय थायो दा सोरबा लोगोफोर दङमोन बिसोर दिनै हारसिंना ज'सो मावखायो हारसिं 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 मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा सातथा खय दामोलजों दामफारखौसो जायो बेबायदि बेयाव गासै माबा नांगौ 20 दामोल नांगौ 20 दामोल बा दामफार गंसे जायो 6000 मोनो 6000 ओमफ्राय बाव जेबो खवारियाव नोंसोर फैसा होनाङा जोङो माने गाव गावबागाव कालेक्सन खालामनानै जेसेबां हार्ड वार्किं खालामनो हायो बिदि देखावनानै जुदि दामोल बानायनानै दोननायबा बिथांमोनहा दामफार गंसेयाव 6000नि फानहरो नोंथांमोनाबो बेबायदिनो खालामनो हागोन माने बेबायदि जुदि खवारिफोर दङबा ना इजि मानोथो जेनेबा खस्थ' मावनो जुदि साननैसो मावनानै जुदि बेबायदि नोङो दामफार गंसे कालेक्सन खालामनो हायोबा साननै सानथाम सानब्रैजों नोङो जुदि 6000 खामायनो हायोब्ला बुहुत मोजां जायो आरो बावथ' बुहुत अन्थाइ दङ बेखौबो जोङो हानायखौ देखावलांगोन हायिया खालामगोन सेंग्रा ग्रुप जाय